थांनाय 24 खालार डिसेम्बरनि 24 खालाराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलसिरि ओनसोलनि जौगाफु गामियाव जि जालांनाय घटना बे घटनानि सायाव जों बारग' एनडिएफबिफ्रा गोख्रोङै सोंखारिदों। लोगोसे आं सासे सिसिबाइनि एसिस्टेंट सेक्रेटारि लोगोसे इउनाइटेड फार्म अफ ex-NDFB सासे बुंथिगिरि स्पोक पार्सन जानानै आं दिनै गासै एनडिएफबिनि जानानै बे जाथायखौ लानानै सोंखारिदों जे थांनाय 24 तारिखआव जोंनि बारग' एनडिएफबि मोनसे समाव रन्जन दैमारि गुटनि पाब्लिसिटि एन्ड इनफरमेशन सेक्रेटारि आरो दानि सिसिबाइनि जेनेरेल सेक्रेटारि बि नायजाब बिथां सारनि सायाव जि गाग्लोबबाय देहायारि जि साजा होबाय बे साजा होनायनि सायाव एनडिएफबिआ दिनै गिख्रंखांदों आरो सोमोनांदों जे बे जाथायाव मानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बि नायजाब बारग' एनडिएफबि बि नायजाबखौ देहायारि गाग्लोबनो मोनखो बिनि फिननायखौ जों दिनैसिमबो मोनाखै। बिथांमोना बुंनो लादों जे बि नायजाबा बनसु होनना बुंनाय मोनसे अर्गेनाइजेशननि मबिलाइज खालामबाय थादोंमोन बिनिखाय गाग्लोबदों होननानै। जुदि बनसुनि थाखाय बि नायजाबा मबिलाइज खालामदोंबा जों दिनै मबे कान्ट्रियाव दङ मबे हादराव दङ? जों मोनसे डेम'क्रेसि मोनसे हादराव दङ। बे हादराव आङो राजनीतिक पार्टीबो दानो हागौ, मुभमेन्ट खालामग्रा मोनसे पार्टीबो दानो हागौ, आइजो माहारिनि पार्टीबो दानो हागौ, छात्र संगठनबो दानो हागौ। भारतआ जोंनो होखानाय बे मोनथाय। दिनै एबसुआ सोर बेलाय? बबेबा मोनसे संगठन दानायनि थाखाय सोरखौबा देहायारि गाग्लोबनो एबसुनो सोर बिथोन होदों? सोर क्षमता होदों? दिनै सेन्ट्रेल एबा मिरु एबसुनि दैदेनगिरिफोरा एनसिलिट एबसुनि डिस्ट्रिक्ट एबसुनि दैदेनगिरि बे गथ'फोरनो थाखाय गावजों गाव बुलायनोसो हिक्का होबाय थादों नामा? दिनै जोङो सोमोनांदों। दिनै बिथांमोना बिटिआर इमप्लिमेन्टनि बाथ्रा बुंबाय थादों। दिनै सोरखौबा होसो होसो बुग्लिनाय, मालाबा बनसुनि दैदेनगिरिफोरखौ होसोनानै बुनाय, बेयो जाबाय नामा बिटिआर सुक्तिनि इमप्लिमेन्टेसन एबसुनि थाखाय? दिनै जोङो सोंखारिनो बाध्य जादों। दिनै फिसालाया बिफाखौ बुनाय बायदि जोङो नुदों। दिनै जुदि आंनि गथ'आ सासे फरायसा जायोब्ला बियो छात्र संगठनाव मावहैनो इच्छा खालामोब्ला बै गथ'खौ बोरै थिनहरनो हागोन? जेरावनोखि बिथांमोना मानसि बुग्लिनायनि अनगायै गुबुन मोजां खामानि मावनो बिथांमोना आगानसेबो आवगायाखै। खालि सोरजोंबा सोंखारिनाय, सोरखौबा होसो होसो बुग्लिनाय, बेफोरबायदि खामानिखौ माब्ला गारगोन? दिनै बर' जातिनि सिनस्रि होननानै बुंना लाग्रा एबसुआ बेबायदि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों बारग' एनडिएफबिफ्रा खावलायदों। गोबां मानसिनि जोंनि मबाइलाव फन फैदों, एबसु अफिसखौ गाग्लोबनोसै नामा, सावग्लुंजोबनोसै नामा? गोबां जोंनि सायाव बेबायदि फनफोर फैदों। नाथाय जोङो बुंदों रायजो राजा बिथांमोनखौ जे धैर्य हमथानानै थाथ', सम आरो बोथोरा खोन्थागोन। बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै जों रायजो राजाफोरखौ थान्दा खालामनानै दोननो बाध्य जादों। दा बिनिखाय जोङो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा एनडिएफबिनि सायाव बेबायदि अयथासार खालामबाय थानाया मोजां जायाखै। नोंथांमोना थोंजोङै मा खामानि मावनो नागिरमारदों बे ओनसोलाव नोंथांमोना बे हिदान्तखौ लानानै खामानि मावलांबाय था। माब्लाबाबो बारग' एनडिएफबिफोरखौ इजि लानानै गाग्लोबनाय, होसोनाय, बुग्लिनाय बेनिफ्राय साननायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानो नांगौ। बेखौ आङो खावलायगोन। लोगोसे जाय बेक्तिखौ बि नायजाब, जाय बेक्तिखौ आखाइ होबाय, बुग्लिबाय, जाय बेक्तिफ्रा बुदों, बै बिथांमोना बि नायजाबनि खाथियाव गसंनोनो समाया। मानोना बिथाङा गुलि अरनानै गावनि जिबनखौ दान होनानै थैगोनखौ मोनथिखानानैबो मोनसे समाव अस्त्र हमनानै संग्राम खालामबोनाय। दिनैनि जाय बेक्तिफोरा बि नायजाबखौ बुग्लिदों बिथांमोना जाथिनि सायाव मा कन्ट्रिबिउसन दङ? मा मावदों बिथांमोनालाय जाथिनि थाखायलाय? बिथांमोना बि नायजाबनि खाथियाव जातिनि कन्ट्रिबिउसनखौ नायनोब्ला गसंनोबो समाया। बिनिखाय बारग' एनडिएफबिफोरनि सायाव बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाज्रि नोजोर नायनाया आरोबाव थाबावोब्ला बारग' एनडिएफबिफ्राबो सिरियै थानाय नङा। फैबाय थानाय समाव बिनि खिथेर होखारनो थाखाय बारग' एनडिएफबिफ्रा रेडि जानानै दङ।
बेनिखायनो आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै गासै मावथि नोंथांमोना समाज सिबिनो फैदोंब्ला, हारि सिबिनो फैदोंब्ला, हारिनि खामानि मावनो फैदोंब्ला, हारि दानो फैदोंब्ला हारि दानायनि खामानिखौ मावलांबाय था। सोरखौबा होसोनानै बुग्लिनाय, सोरखौबा सोंखारिनाय, बिनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानाया मोजां। बेखौ जोंनि बारग' एनडिएफबिनि जानानै गोख्रों रावजों नोंथांमोनखौ सोंखारि हरनाय थाबाय।